kami lele khailai tong habuk mawo kilani habuk ma kami tabok 사안에 너 강바사에 배려한바 아버고 싶어한다고 좀 포드레 파티 खाले 무기래면 또 아스바라 히사 사발래 말이야 그러니까 빠이 탁니 줘봐 되게 당가 하이 너희 지내가자래 거기도 아버 아니 프로자로 파이시디 안 태연의 시간 내려오노 기억이 그랑 시안에 히바사보 가봐사보 ซึ่ง congress Bobagera ayok loktok Pramota ayok loktok YTF ayok loktok TWF ayok loktok Bubagrake Hambai Arkasha Batak Pura Engkau song halai pai mana halai arsidu da halai song tu je nubiti guri mana halai engkau song je Maharaja ne kogno pirni pai song mana bini kogno bini je kog tu mana song khanar ne pai pele salah sih nokbo buji nai halai tabo pai ne masih 16 tarde halai boat ongnai halai si boat da yo Maharaja ne simbol Maharaja khana I last fight day nung se party fan khadi BJP khadi CPM khadi se party fan khadi but tabo I last fight day lai nung Bobagera no logi marnai nini yasi thaisa busini hani baisi जों कुनु पुरुनो नग्रनाय नini रांग्रनाय हिसं प्रसाद खाया Bobagera से खाया माने जों बोरमा खायनाय बा ना हालाय बो हालाय सागो जोनो आनो न फानदि आं ननो हारनाय हा हालाय जों ताबो चिनि बरम गोनां ब्लक प्रेसिडेंट करबुक साब डिविजननि मुबो मु जतन तांक्राक चिनि तिप्रा मथानि चिनि मलितम मोहन त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट तानि हालाय जों लास्ट फाइदे नकजे पार्टी फन खायतो बीजेपी खायतो सीपीएम खायतो कांग्रेस खायतो आं बनो माहिया इ लास्ट फाइदे नक जाते Bobagera नै दयो नक आइसा ननि यासिमा रुदि नन बुरुक सानाय रां पैसा रुनाय 500 रुनाय 1000 रुनाय 5000 रुनाय बुट रुफायदि सिनितिफ्रा मथाने न मोबाइल सॉरी सीपीएम दै रुदि बा बीजेपी दै रुदि हिनि सानाय दो हालाय ननो मानसो जादि उबो जादि हिनि पन रुनाय नक लादि ताला दिया लादि Bobagera बो साग राजा बो साग लादि हिनि नक न्यूज रो बो नङाना लादि हिनि किन्तु बोदु खिनलाय ननि सि यासि Para Bobagera Nogo Bobagera Oi baciban dia bilang lai total bisi area o jago naidi tui hamia chini bukung barani kai और से तो इमा तो को और जगह से तो इमा नो ओ बुस्कांगा को आना हरी बोलंग बिसिंगो बेलाय न अमो हामिया को वान छुंनानि चिन बुखातै केसराय रग बनायदि बेलाय न लामा हामिया लामा करै तै काहामा नैया गेसंगा बिसिंगो रोगी जों रोग गलाय हिनि साव वानसारो केसाव ट्राइबल एरिया ते अनेक मेलेरिया होय टाइफाइड पाइ हिनि तै काहामसि मानिया केबा मेलेरिया तैनि तैसे यं खावो अमो बायसे जों यं खागंके थांफैंगे अमबायसे जों थांफैवार जाखांके अमबायनो जों रोगबंगो गामनो बीजेपी सरकार रके साका 25 बছর तो सीपीएम रो दंस खालामखासिन हानो दा 5 बছर बीजेपी सरकार बाहायनो दंस खालायसि आइन बायगे जों थांता नांगो Bobagera नि याफिरि जों खावलानि नां हामबाय जतनो ननो याग्रुमै बाखाबाय खुलुम जागोदो जों इरो फायमाने कारण हलाय दूर टू दूर जों प्रति करबुक साब डिविजन प्रतिति पन्चायत जों गुरायहा प्रतिति पारा सिनि फायमाने उद्देश्य हला आइसे जों Bobagera चिनि राजानि ककपिनि फायो नक जत सिदिसिना सिनिया राजानि सुनगादि चिनि महाराजा मान्द्रसे बो हलाय राजा चिनि राजा महाराजा प्रद्युत विक्रम किशोर मानिक देवबर्मा दो जों जत बनि बंशसे किन्तु
हालाय जों इरे फाइमेन कारण हालाय आइ जाते इ लास्ट फाइट इ चबा लास्ट फाइटि इमो जदिनो जों पाया हालाय जों हासैजानाय हासैजा माने इरे जत सफायनाय 1-0 बो सफायनाय सिबिनि न मोनसे हिनमाया इमोबो क्लियर कक जोनो बुबागारा ताबक बिनि मुङै ककि बिहिमेन कारण हालाय इ लास्ट फाइट दे ननि यासिमा काइसा जिनि हा माननाय यासिमा काइसा बायसे जों हा माननाय किन्तु बुबागारा ननो काइसानो साया तग्रनाय वाग्रनाय पुरुननाय तग निनि उमरनाय चाकिरनाय वाइछपन सायो जों निजु सिखानाय आं ता बुबागारा बाय 9 बार मालाया एक बार फन साबमानि खानाय आं सुदो हारनाय सिनि बुरुनो सुदो चिनि बुरक बनो लगेर थो आखेसि सागदो हालाय नतो सिनहा मनो चिनि एमएलए पार्टी सरनि बीजेपी नि yang dia sekarang yang naik kali bahasa para haboi kok sane phaiman hala araise महाराजा ने खाना हाले महाराजा ने बोमो जे महाराजा पर्दर पिसे विक्रम देव बर्मन हेनाय सिने राजा हेने खाना हानाबले सि राजा हालाय बो हालाय इमोसे बुझिहा बो तो हारे पारादाय हामाया हालाय बो सोनो साइ रहा महाराजा आनि कमो थाङै पारा बिसि तिप्रा हालाय तिप्रा कबाय सादि जांमा हालाय जांमा कबाय सादि आनि कक्तानो पिरदि हेने बुझिहा दे हालाय महाराजा सागो जत्तो तिप्रा सारमे एक अंगदि थानसा अंगदि हिरि सागो जों सीपीएम नो बनाय हा बीजेपी नो बनाय हा जों ताव बायसा तिप्रा मथाना जों मानिनाय राजा हालाय बिनो बचिनोते भोट मारनाय बोले आनारसिन सिरि मिसिनदे आनारसिन तो नायब्ले ए माला सिनि सिम्पल आनारस महाराजा ने जे भोट हालाय ए आनारसिनोते भोट मारनाय हालाय भोट हालाय नों आं जतो मिले भोट हालाय महाराजा ने सिनि सारा तिप्रा दे एमे तो तिप्रा मथा फाइ दं बुझि हा हालाय जों तो पारा पिदिहिर फाइमन हालाय महाराजा सागले जत्तो जे सिरिबुरु सियानो सिदिति जे नुगियानो नौरुदि बुजिनो दे मानसिबो तो किसा लेखा फराबो कमप्लिट न बय हालाय जोंबो जे बुजियानो जो सिरको बाय बुजिनाय जार खाने से कतै कै साइरो दो बय हालाय मने जों तो इ फाइने मासि 16 तारिख हाले भोट होनाय खाना हानाबले हालाय बिनि परे 16 तारिख भोट पाइबे पर हालाय मार्च मासि 2 तारिख दे हालायबो रेजाल्ट नाय सिरो जोंनो कापालाय माखायनाय तानि बाय हेबा इमोजे एटीसी हा जों हालाय कोनो पार्टी खाइया एडिशना हानो जों रखा बाहाय खेमानाय जोंनि अधिकार माने बायसे जों माखायो दो जों रां रबरिया पैसा रबरिया महाराजा सुनो ए जागानि मालिक हेने सुनो खालायरनाय बसे मेन हालाय खाना हा ए जागानो मालिक सुनो जत्तनो मालिक खेरनाय महाराजा इरले हाने मालिक नि नथायबि जागा बुहुन करै इबतर सुरुक आखे के खाइनि सब महाराजा जत्त पाटा पाटा तो इबनि दङ कागज सबै जागारि फरा दिने फेरि नाबले मो जागारि कागज त pata maya de pata चाल नि बारनो सागर न बरन्ति माथक ननिरो उमो माथकाल itu kalau mau kesal bahmani bisa no ada kembo 1 kilometer kata mas ada kilometer madi sini tipra sarok BJP सरकार ताइने सा गरे गरे उन्नयन हिनि सा ताहो ए नादि सिनि सपोर्ट सिनि साकां दाइनो ताबो तुइ खय फाइ रुजुलि फाइ बो बसत कासालमा तुइबो गय फाइ तुइ रुजानाबो खय फाइ एयो बासेबो खिलामबो सुजानाय तुइबो नुजानाय बेनो सेबाबो खायजानाय आले मतिबो सिनि उन्नति सिनि तिप्रा सार बाहिके उन्नति अनायबा अनबागै नादि नौ जों तो पारा दुर्का दुर केपि खायतो सिनि तिप्रा मथा हरेक जागा ते जों सोबा खायतो आले जों नयतो उबे नग्रो बनायदि जानो हदि कैमरामैन आयं नग्रोनबो फटो तिसदि नग्रो सिनि एडिसिनि एलाको बाहायखा जत सनेनो खम अबसे खालामनाया के अमताय सिनि गोबांमा सिनि तिप्रा सार अरै परै तो खलायजागो ओ टीवी रो होके सकले पर फेसबुक के सकले रो जतनो उन्नयन खायला कायने के अमताय सिनि उन्नयन नाय रायदि बिनरो बाहायके बहुत कष्ट आसनो नाय दरकार नाय आरो बीजेपी सरकारा दरकार नाय बोसोर तुइ खबै मातुखा आधा किलोमीटर एके ताबो जे थांनाय 5 बोसोर तो लाइफ फाइ फाइका बनि बिसिङाव को बीजेपी रो सरकार नारो तामो रु फाइका अब निनि सुं नोंनो किसा कौ सुंगन मुसुबो मुंसारिया ने लामाले कारेन्टले स्कुलले
কারেন্ট রিলে যাক এরপর গ্যাং ফাটি থুজাক অঙ্গনওয়াড়ি স্কুল ICDS রে বলে গ্যাং বিশ্বগঞ্জ অঙ্গনওয়াড়ি কেন্দ্র 5 কিলোমিটার চাল 1 কিলোমিটার 1 কিলোমিটার বুয়াখাই 0 থেকে 6 বছর চালাইতাম খাম্বা আমি নিয়ে বলে আমি কারণ করে কয় মাস কা খানা তাবো 2 বছর এই নাই যে 2 বছর অতইলে কুচুং দই নাই না কুচুং ইয়াবো মুনি তুই খুলো গাড়ি কিসা কেনারে অর তাবুক তুই সানি তুই খগিলে মাতো নরন তুই নংজাंनाय खुनुंनाय তুই নং মানে বাহাই অমন চিনি বুকুं बारानि नाय आयरन सही दं आयरन के आं ताबुक नरन कायसे सानाय अर 3 बছর काखा अर ताबुक 3 बছর काखा कारेन्ट करै पहिला जतन हामबाय जों दिनै फाइमानि अर गरबक सात डिभिजननि गायसा बिसि बकाचतल बिसि क्लायो अर ओ बकाचतल बिसि जों दिनै दूध का दूध कैंपिंग खाइने बागै जों अर गायसा पान्दालार खाथिनि ओ पान्दाला ताबो जों मानजाब खायजाक पान्दागो सिनि बरम गोनां सिनि MLA गुरबमोहन सार दायो फाइसक फैजाक सिनि बरम गोनां भाइस प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा दायो फाइसक फैजाक सिनि ओ आमसाइनि बिसिनि चेयरमैन बरम गोनां धनी त्रिपुरा दायो गोबां आजमाराव सिनर ब्लकनि मेम्बारक दाय ini गोबां आदमराव फाइजाक ओ काप तनि सरि अब बकाचतल बिसिनिबो गोबां वारियर्स रक बु बाग्रानि वारियर्स रक फाइजाक जत खुशी शान्ति खाइसों निर्वाचन बुदसों कप्लाय खाइने बागै जत आनंद खुशी खाइने सोर बकाचतल बिसि और उसु खासी एलाका आरो बसों जत सिनि फानबाय दफानि फानबाय खाइसों जत खुशी खाइने जों दिनाव गायसा जों दूध का दूध कैंपिंग खालायनाय बेखौ जों अरनो सानाय दायबो जे सिनि खरांनो खानागै सिनि मेसेजनो खानागै दायबो सिनि जे स्लोगान नमानि अबनो खानायबो दायनि जे खानाया खरब जत अरनो मानजार बागै सिनि सबागो फायना बागै आबो जों मेसेज खायनाय माने ता थानसानि लामानो हिमना बागै जत सिनि बुबाग्रानि वारिस रंनो जतनो कबमुं दाय जे बुबाग्रानि थानसानि नाहारमुं अरनो मानजाब खायनि जतनो आं कबंनाय अरनो कक सागै आनि कनो बायरेखा बुबाग्रा आयलुकथुं त्रिपुरा मथा आयलुकथुं बुबाग्राके जय आलाय फेब्रुवारि मासनियो 16 तारिख भोट होनाय आलासों महाराजानि आगे हानक ADC फिनि बोरले उल्टा होइथा सिने जे महाराजानि दल हिनै आन्दर सिनो हाय IMPT मारखा होइथा आलाय ताखालाय बुजिमति आमले इमो इ आन्दर सिनो दसे जों भोट मारनाय राजा मथरे हाबो लायबो तो नसिनि नाय बोदाय भोट मारनाय आन्दर सिनो दे भोट मारनाय आन्दर सिनो दे भोट रगिसन जतो कापलाय खाय हालाय सिनि तानि बाय लाबोनाय इ हानो मालिक जों नंसिनि हा आलाय जों तो CPM BJP तेरि होहालाय बो वानसासि मालिक ओइ थानाय बेनि बायरे बरु गजा अधिकार आलाय इमो तो ननिरो हा जागा बुमुंकरै आलाय इमो 2023 जे सिनि त्रिपुरा मथा सरकार जदि खाइ हिनालाय आलाय सिनि जतो सिनि मानसा पुरा ओइ थानाय दाबि दावा बुझि हा दा जों तो पारा जे साइ बुजिया सियारनो बुनु सिरनि बाय जों हालाय दूध का दूध कैंपिंग बाहाय दाव बुझि हा राजानि कगनो पिरने बाय माखैसो आलाय बुनु जों नुनो साइकेल हा नंबो इपारने बुनु नंबो आहेके आरो आगे सादि बुनु जों पुरानो जे राजा सारा जोनारो कोनो उपाय करि कोनो गुसु पञ्चित मातने दे बेरानो दे मातो बुदानो फतांगमिया तो न नामासर बिल्डिं उतानि मुसु लामा करै आलाय लामा करै आरो लामाबो करि जे नङै लामा फबनि वाति फिनाले सिलिप हे कालायनाय याकनि बायनाय बुखरबो फातिरबो चान्स दङ मटरसाइकेलाव फालाय आय दिबा आलाय इ सलिबो करि आलाय BJP सर ताइनि सा पारा दाय गरे उन्नयन हिबो सा आलाय इमुदि उन्नयन नाय गायन कारेन्ट करै दै करै मुदि उन्नयन बा आय दिबा आलाय बोला आय सुदो बखबासिनि सानाय आलाय ननो सानाय इलेक्शन फुरि 200-300 टाका रां रगिनाय
नंनो सिरि दै बुरु दै सानासै जोंहा आरिया सिरि ए हानैसै जोंहा हाने बायसे सौबा खायो नों बाय आं बायसे जत साला सिरि ग्रेटा टेपलेन माननाय साय दिबा ग्रेटा टेपलेन बुसिमिनिया सिरि मानथाय सुक्र चाकरी चुक्र दाबि दावा जतसे सिरि अधिकार माननाय इ तेज दै एमो बायसे जरा नामा नाफारबो सादि आरो ताखौ बुखरबो सादि एमो बायसे जरा लास्ट एमो महाराजा बायसे नासिदि नाहाबे सिपिएम बिजेपि नाहाबे न एमो बायसे जरासे बास एक मासनि बिसियो बोरबो मारनाय आलाय रेजाल्टबो मारनायसो ए मास कैसा जरासे नक नायदि इनसानि बुझादे द इसे नलाय निर बताओ नरेगो उ बिजेपि ने एमएलए सिन सा बस परीक्षा तो परीक्षा नले बिजेपि दयो सरकार कखनै बने इरसिने एमएलए हेदिबा आलाय बक सी बक सिने बुरु हा बक लाथिरि हकलाय पुरा तोले इमा आमर सिनो दै सु पोट मारनाय बलनो इमो सिरि सिरि मनो सिने बुरु मोहन साथ बुरु मोहन एमएलए ले खारे खाना हा भोट दखना हे ओ जे बिजेपि ने एमएलए ले खारे खाना हा बुरु मोहन त्रिपुरा एमएलए नाय ए मुख्रि गुद नै यारुंगरा होबाय नों मालाय तिदि किस्मत गाम नि कोटी तैरो नाहिने आंगो छ माने बुको निने अरो सालचानि खुराकी हो तैन अब बाय नों सालचा कातै जने आइदो गला थाइचा तुक थाइनि थाइताम दङ नों बना बोरै मालागो आइखे गाबं आना खमा खाइदि आं नंनो तैरो नाय हररो नाय नगरो नाय कामारो नाय चाकरी रनाय ताम ताम साका बिजेपि दं साकक सामानि आं नंथानि मुसा खायनान करि खमा साननाय मा गाजे आं तो खमा सानका नंथानि एले राजानो किसा नायसिदि आनया आनो नाय कोनो लाभ करै ना सिनि बबगरा राजा फाइया राजा संग दागे हलो जों सापायो राजा नि गथाके आनार सब थानाय बारत पद्द हलो खाना बादुरी पद्द शब्द आनारस नै बोदुरी निनि मुखै राजानि राजा हलाय म बुझादै सिनि जे गचा सिनि बुकुं पारा लास्ट राजा म प्रसिद्ध गुरु मासु बनाय प्रद्युत विक्रम मानिक सिनि राजानि बुकुं हैतो ताबो खाय बिजेपि या त्रिपुरा मुथा खानो गुरु फिनि बेतो कामा सानेन बाखाबे किसा वानसु इमो सिरा खानो रखा खायनि बायसे जों ओ फाताने पुरो वसा तोरे साय दिबा सीए बिल हिनि माने सीए बिल हातालायबा बायरेने पुरो तगै निनि लोकारो नोक्ताङै जागार नाय आखि साल नोना हायना हाला बासासे माथाना हायरेनि आरायजार बुझे हा हालाय जों तबो बनो निनि लोकान्द्र आरो बेनि पुरो तैयागै आइके तनि हालबो जों राजा मथादै बोदगै पास माखरने हालो गो संदि बोदमारि बोरो जने हलाय आंध्र सिनो तै नक बाखाबे किसा वासरे जों आरो फायनाय इलेक्शन पास आरो फायनाय गो 16 तारिख बोद मारनाय फायनाय मासिनि दौ फेब्रुवारि 16 तारिख आरो कासे तो ननो बरो सीपीएम फुंथो बीजेपी फुंथो बक ननो रां रे फायनाय इरो बुदो दिने रां लादि लाया ता दंदि लाई पाइदि बुबाग्राबो सिनि राजाबो स सि रां बायनो मांसो सादि आ पाइसादि रि पाइदि तो लादि लाया ता दंदि किन्तु बुदो फिनेलाय बुबाग्रानो सिनि महाराजानो आनरस मारिनो बुद मारनाय बुबाग्रा खुद साजा बुरुंनो रां पैसा आरो फाइफोनो ता लाया तांदि दो किन्तु रानी अपिरिने बाबै आरो बगा चतल बगा छपाय जा तबकसुं आरम्भ खायनाय सिनि लगेयो सिनि बबाग्रानि सेंक्रा हिरण्मय त्रिपुरा सिन लगे तंगो बन्द खायगारि kami babagra atiba tisha babagra o takro bukro chini logya phai bai de o takro bukro chini logya phai bai de o takro bukro khangani mariya phai bai de sungnao geta se phalen sungnao geta se phalen
আরে অর 2-3 পরিবারও তামুই থাকা হনে গরে 파이팅 파이팅 pura bolong-bolong kimi ma tonggo hasal ma tonggo te 1 kilometer bisi 다크로 부커 진일하게 파이팅 중 나온 게르타트 프롤렌 중 나온 게르타트 프롤렌 진이 사문 게르타트 프롤렌 진이 사문 게르타트 프롤렌 다크로 부커 진일하게 파이팅 티브라사로 파이팅 다크로 파이팅 어북프로 파이팅 마 파이팅 어딱으로 파이팅 어스스로 파이팅 어스스로 파이팅 어부부이로 파이팅 어다다라 কারেন্ট না হিমানে norok nai বাহাইজা নর কারেন্ট মাহাदै না তুই মাহাदै sini bukung bararok দ কিসা সাবাই খানা রে norok belen wana ma sinta tui omo area ke bogosotol bisi omono se sini putra sok tui manu belai no ইরনে তুই না মানু না laifang kosok ke nini tabuk yong rok se kubang ma belai no wana ma sinta sini tipra sa bulung holai ya omono belai umo lai ang yongso anun kokasa sungsina no itui nung mani koi bosor jora tui nung to ha kusung jeni kuno iratui rok no supply rok hina inana supply rok rujaya de sarkar ira ipara sapaya no tui sapaya ge takhur onor naimang khana sini bukung parani area belai no omte hai tui naidi norok no nai tok nubitok ge iko omono borok rokawi omono nongjao nogo filter kirui omo baina thangai maisawi borok omo khlajao tibai ge borok no rugingo malaria mano typhoid mano kulung kosango haiken sin borok ke paijam ge borok sabo subanai ba subanai ke buba gra kaisa se subai mano hanok phang जों तो तिनि दूर तो दूर केम्पिं खाइफै दो नुक गुरुम नुक प्रसार खाइफै जों बुबागारानि दो ताबुक आंनो साताय कालायनाय थानसानि मारि जों बुबागारानो बाक्साके बुदो हालायसे जों इ हानि युगनाय 10 नि यागनि जों युगनाय दो ले बिनि बायनो जों साजो नों इदायो बुबागाराना इ लास फाइदे नों बुद कायसा निनि यासि कायसा रैरदि निन्दायनो मनो जों कयमुं प्लस एक बार बुबागारानि वारियर सुङै जों आंबो थैनाय नोंबो थैनाय बुसुक बाथाय जाते मासानाय जात इ आंबो आनि सुसुइबो बा आनि यं आनि दादुबो एकदिन राजानि जबागो थाङै बबो बुदुगै हानति खखा हिनजानाय जात सारबो फाइजाक अरचिनि करबुर मलिता मोहन त्रिपुरा बसकाय अरसुं अनेक लिडार अरसक फाइजाक ताबु नरक नुखा चिनि ताखु निनिमुदा पेन्टुराय त्रिपुरा हामबाय ननो जों बुबागारानि जोंबो कायसा वारियर्स दो जों कुनो इरो उमुया जों बुबागारानि ककपिनि फाइमानिसि दो इ दायो ताबुक जों प्राय जागानो मालाय साहा हालाय नोंबो कायसा जे बुकुं बाराबा बुबागारानि नोंबो कक थाइसा मासानाय बासकां नोंबो निनि परिबारनो सागै नोंबो आन्द्रस मारखा इ आन्द्रस मारखा दायो नों बुद मारनाय दो हालाय ननि पारा ताबु सीपीएम तंनाय बीजेपी तंनाय बनबो नों साइमा बुजिना लास्ट चान्स बुबागारासा लास्ट फाइट इ लास्ट फाइट दे सुरो नों साइकालाहा इसुबाया दो पारानि बुरुंबो नों मा बुजायनाय जों हालाय ककपिनाय नों पिरफालायसे नों बुरुंनो मापिनाय इ लास्ट फाइट दे नक जत्तो सिनि बुकुंबारा सिनि त्रिपुरा हिन चाकमा मुख खयते 20 ता जाति जों जत्तनो बुबागारानि इदाय फान मारानिसि दो TSF usaha alat itu Tripura state party. Tuh
ale akke tinta korsuya to na siro hal no siro bono porinering halebo andros bathai sino to na hal siro no sino bere je ha ajuto age ko sino mafar se lekha puri kala moi haleba awni bai je lekha mayro no direct no sini burte burdonai sura andros hal maharaja hal borwa poldu kishor vikram deborma ala so cpm bjp te borri ho halai goja suni wansa se mona pati khere to kabalo to hiya ala so bere basanu te chubanai chini basanu chubanai raja to bochini puruksi maharaja to cheboro e adc gobo chakri yakare pha so chakri khai to tani bai jati to bakha khami nai to chini bakha emon je areja chini puru to bujiya bole ram 500 টাকা 200 টাকা মানলাই gobo thai bai so aro ilo pati khere ajo tini re je main phaiman hala arase jong poka bong saya noto okra sakra do noso khungni bai phaimania जों जास्ट खबर जों देखे सिनि मा पारा पारा हाबै महाराजा तो हारे पारा दे थामाया आला ओने नो आगे बावनो थाङै पारा पारा सादि इ पारा